सानै आंलाय बेसेबां मावा जाबावो आयौ खाफा मा जागोन आंनि सिमाङा आरो बानजोबैसै नैबे भिडिअ'जों नोंथांमोनाबो ओरैबायदि इन्ट्रेस्ट मोनगोन आरो नैबे आदाया ओरैबायदि टेलेन्ट गोनां आं फोरमायगासिनो दङ अन्नानै गाज्रि दामोन नैबे बान्दि जानाय माने गोदोनिनो 9 years सालायबोदों बिथाङा कालचारखौहाय गावसिनि एरिया बै समाव एबसु एनडिएफबि बै समावबो बिथाङा कालचारखौ मोजां मोननायनि थाखायनो लामा लामा मालाबा कालचार प्रग्राम गाहैनायफ्राव लाखिजानाय बिथांमोना गाबथा जानाय मालाबा बुजानाय थेवबो कालचारखौ फोथांबोदोंमोन ओरैबायदि टेलेन्ट दङ नाथाय बै समाव उन्दै समाव बान्दि रलखौ मोनबाय थायोमोन आरोना बिनिफ्राय उनावहाय गोबां कालचारखौबो सालायबोदों नन आदार देन बिथां आदा आं मुंखौ खिथाथ'ला नोंथांमोननो भिडिअखौ होग्रोनोसै अन्नानै गाज्रि दामोन दमासिनि नामावहाय नैबे भिडिअखौ नोंथांमोन लाबोबाय ओरैबायदि टेलेन्ट दङ मानसिनि बे न'आव थानै आंलाय बेसेबां मावा जाबावनोसै हाबाब समनि खाफाल आंनि जिउआ बावनो थैलांसिगोन नामा आं बे दं आरो आंनि खाफाल सोरखौ साया दानानै हरा आंखौ आयु अन्थाव बाथि आइसलाय जानांगौ बे आंनि रायजो आयै सोर सहायबावनो बे आंनि सोर नायबावनो दिनै माने खैसा आइसलाय जाखो समायना संसारा दिनै सिलिंखार जानो हमदों बुं नों बिमा बुं नोंसोर मानो सिरि थादों दिनै मानो खोमसि दरसि आंनि संसारा Mind blowing! Mind blowing! महाराज नों मानो लेंहरामोन औ लेंहरदां नोंसोरखौ लेंहरनायनि जाहोना जाबाय दिनै दाखो दाहला मानो सिलायाव दङ नोंसोर मानो सिबस्राङाखै नोंसोर मानो ओरैनो थादों दे जागोन दे महाराज जों सिबस्रांसै हासिबा उनजों दं बिसु कालचारखौ लाखिग्राया बिसु फैलायबाय आरो बायनायाव मोसाफैलाय आरो फंबाय जाफुंगासिनो जोंनि साननाया जोङो नैबे गाथोननिफ्राय दावखोनानै बै रोगंसिम सेनो हाबानो जोंनि जाबाय नङाबा फंबाय नांगौ आदा नों बुंनाय बायदि जेरै जाफुंथों बिसिना मिउजिक आलदा सुपार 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 जोङो लासै एबारना माने आं जास्ट पासपर्ट आरो एबारना फैसा आरो जेनेबा महारानिनि महारानि मिउजिकआ माने हाबानो थाङो आरो आयौ दिनै बे खोमसि हरनि गेजेराव मा गेलेबावनो सिना नुदों आङो माबा महाराज जोहोलावखौ हारसिङै थानानै दै गाथोनाव दै लोंहैनायसो सिमां नुदों आङो आयौ खाफा मा जागोन आंनि सिमाङा आरो बानजोबैसै महारानि नों मा सानदों आयै मानो खोमसि दरसि नङा बिदि नङा आं हरखाबै माबा सानफ्लांदों नङाहाय महारानि नों हरैनो माबा मोनसे गोसोआव आघात लानानै माबा सानखांगासिनो दं नङाहाय बे समावनो माने
फैलाय आरो बै राजा सेग्राया आरो जेनेबा माने र' बै रानिखौ सेग्राया दुखुथिया रायजोखौ माने बै मोनसे रायजोखौ सिबाय नालाय आं सरखार बुंबाय आरो बै जाय सिङाव हाग्रा उसुरा उनाव फैगोन बेहा माने रंजाबाय आरो जेनेबा एसे दिनैसो गोसोखौ मोनदों आङो महारानि नों मा सानदों नोंखौ महाराजा जों दिनै एसे एनै गोसोखौ फुथियानो जोंनि सम्पतिया बारायसिगोन नङा होमबा महाराजा आइ रौनियाफोर नोंसोर मा खालामदों जोंनि साखाथि बाखाथि रंजाफै नोंसोरो जागोन महाराजा गाना बोरै कान्दोंनो र' लोगोफोर फै लोगोफोर फै बिबार खादिनि रंगिना संगिना बिबार मालानि दे माला सुजुनि दे माला सुजुनि बोसोरथाम गानदां लांनांगोन बान्दियावसो दं बान्दिसो थिन बोसोर बान्दिनो दं बान्दा खालामनानै बान्दिसो बान्दियावलै बार खोलो खोलो बार बारनायजों फिउ फिउ दाव गाननायजों आयु हाबा बेसे समायदों बान्दिनिखौ आं नायनो लुबैदोंलै हासिबखौलाय आं एसे ससेल' खोन्थाबाय आरो जेनेबा नागार बेवहाय मालाबा जागोन दे फुरा देखायजोबगोन आङो माबायदि लांदाङो ओइ आं बान्दि जाबाय क'क्राझार मानसिया राव थायामोन नायफैजोबो मिथिबाय उमुक बान्दि माइकिं खालामखायोमोन मिथिबाय बै समाव मिथिबाय उमुक बान्दि नाम खोन्थाखो उसुरा उमुक बान्दिया उमुक माने फैजोब्बाय सेस मालदा फैजोबोमोन नायनो